Praise the Lord. Hallelujah. इसोरखौ हामबाय होननानै बाख्नायो दिनैहाय जोंनि बे रमेन्द्रपुर एनएलसि मण्डलिनि थाखाय बिसेस गासैखौबो गोसोखांनानै इसोरखौ हामबाय होननायनि दिन गिर्जा गायसननायनि मोनसे दिन फालिनो इसोरा खाबु होबाय आङो इसोरा फागुन हाजासे हामबाय होननानै आं बाख्नायदों मानोना जोंनि जिबनाव गोबां रोखोमनि नारा नाथाया सफैयो बेक्तिगत जिबनावनो जा सामाजिक जिबनावनो जा धोरोमनि बिथिङावनो जा गोबां समाव जोंनि जिबनाव नारा नाथा सफैयो मानोना पाउला बुंदोंना जोंनि दावहाया मोदोमजों नङा बोलोजों नङा गाज्रि जिउफोरजोंसो दा बेनिखायनो जोंनि जिबनाव गोबां समाव जोंखौ टेस्टिं खालामनो नागिरो सैताना टेस्टिं खालामो जबखौ टेस्ट खालामनाय बादि टेस्टिं खालामो दा बेनिखायनो बे गासैबोनि गेजेरजों इसोरा जोंखौ दैदेनबोबाय आरो बे मण्डलिखौ बोसोरसे माने मोजाङै लाबोबाय मोजाङै दैदेनबोबाय इसोरखौ हामबाय होनदों प्रेज द लर्ड हालेलुया जों रंजानि होदों इदफोरनि 118 ना 24 पदआव बेनो इसोरनि होनाय दिन बेनो इसोर दिस इज द डे दैट द लर्ड हेज मेड लेट अस रिजॉइस एंड बी ग्लेड इन इट बेनो इसोरजों होजानाय दिना जों रंजानानै जोङो एखेबारे खुसि जानि गोजोननि होनदों गितफोरनि 118 पदआवहाय आङो गुसुङैल' बुंगोन मानोना समा अलरेडि गोबाव जाखाबाय जोङो रंजानि आरो इसोरखौ जोङो हामबाय होननानै जों बाख्नायनि जिसुआ जोंजों अरायबो दं इसोरा जोंजों अरायबो दं जों सोरखौ गिनो बेखायनो रमनि 8नि 31 बुंदों दा इफ गड इज विथ अस who can be against us इसोरा जोंजों दङब्ला जोंजों थानायाव सोर जोंनि जेंना जानो हागौ सोर जोंनि उल्था जानो हागौ हालेलुया नाथाय मानसिया नङा दे जोंनि सुथुरा मानसि नङा मानसिजों जोंहा जेबो सुथुर गैया आरो मानसिजों जों खिथेर ओंखारफिनलायनो फाल्था लाफिनलायनो जोंहा अधिकार गैया इसोरा बेखौ जोंनो होआखै इसोरासो बेखौ लागोन इसोरासो बेखौ खालामगोन नाथाय जोंनि जेंनाया जोंनि सुथुरा गाज्रि जिउजोंसो होनदों पाउला गाज्रि जिउफोरजोंसो बेनिखायनो जोङो जोंनि दावहाया जों सानफ्रोमबो दावहाथिलियाव थायो जों ख्रिस्टियानफोरा सानफ्रोमबो दावहाथिलियाव थायो बेखायनो जोंहा अस्त्र नांगौ शस्त्र नांगौ अब्लासो जों देरहानाय दावहायाव अस्त्र गैयाब्ला हागोन आखाइ गोजायै थांनो हागोन ओरैहाय माबा गामि दंना माहायबा उन्दै बेयाव थाबोबाय गोदो सावथाल दावहायाव आखाइ गोजा थांनानै बुलायनो हादों बोरला गावहरो मालाय मालाय अस्त्र दं हाया जोंबो थांनो अस्त्र गैयाब्ला जिउआबो बेबायदिनो अस्त्र गैयाब्लालाय जों बोरै दावहा नाङा जोंनि अस्त्रआ नैबे एफेसुसनि 6:12-निफ्राय फरायलांनाय जोंनि अस्त्रआ मा जोंनि अस्त्रआ बे जोंनि अस्त्रआ प्रार्थना खालामनाय जोंनि अस्त्रआ फास्टिं खालामनाय नंगौना नङा दे मानोथो भुट हमब्लालाय प्रार्थना खालामब्ला फारलाफोर खारलाबायो जों हायो नामा हमनानै होखारहरनो हमनानै गावनो हायो भुटखौ हायो जों हमनो हाया जों नुवानो नाथाय जोंजों सोर दं जिसुआ दङ इसोरनि बाथ्रा मानोना जोंजों अस्त्र दं बेखायनो अस्त्रआ थानायखाय जों बुंनाया जायो सैताना खारो मैया सासे मानसिया मैया नङा नामा दाखालि मंगलबारखालि सासे मानसिया टेस्टिमनि होदों बिराद अखा हादोंमोन ओरैबायदि अखा सारअन्थाइ गोग्लैदों नाथाय बे फोथायनानै न'आव न'निफ्राय ओंखारनानै ओइ अखा जिसुनि मुङै सिरि था दलद था होनना प्रार्थना खालामदों दसेनि उनाव बे एथ'ग्राब सारअन्थाइ गोग्लैनाय अखाया मा थांखो लांदां गैया प्रेज द लर्ड बेबायदि इसोरा जोंनो अधिकार होदों बोलो होदों मानोना जोंजों जिसु दं जिसुनि बाथ्राया दं इसोरा जोंजों दं इसोरनि बाथ्राया जोंजों दं बेनिखायनो जोङो दिनैनि थाखाय आङो मोनसे बिसयखौ मोनसे बाथ्राखौल' गुसुंल' बुंनानै जोंनि बेयाव सफैनो हानाय ख्रिस्ट सिबियारिफोरखौ आङो फोथायनायाव थुलुंगा होलांनो हास्थायदों बेखौ जोङो मोनो जों सानफ्रोमबो फरायखायो बेखौ मिथिखायो बयबो बे जाबाय माथाइनि 16 बेनि 13निफ्राय 19 पदसिमखौ आं फरायनो जों बयबो लोगोसे गसंना फरायनानै खोनासंनि माथाइनि 16 13निफ्राय 19 पदसिम जिसुनि मुङै पेटरनि सिमान लानाय जिसुआ कैसारिया फिलिप्पिनि खाथिनि नोगोराव सहैनानै गावनि सेलाफोरनियाव सोंदों मानसिफ्रा मानसिनि बिसा हौवाखौ सोरखौ होननानै सानो जन बाप्तिस्मा होननानै खायसेया होनबाय आरो खायसेया होनबाय एलाइजा आरो गुबुनफ्रा जेरेमिया नङाब्ला नाबिफोरनि सासे होननानै बुंबाय
बियो बिसोरखौ सोंबाय नोंसोरो आंखौ सोर होननानै सानो सिमन पेटरा बुंफिनबाय नोङो ख्रिस्ट गोथां इसोरनि फिसा हौवा अब्ला जिसुआ बुंफिननानै बेखौ होनबाय जनानि फिसाज्ला सिमन नोङो बोर होजाग्रा मानोना मोदोम आरो थैया नोंनो बेखौ नुजाहोआखै आंनि सोरगोआव थानाय आफायासो आरो आङो नोंखौ होनो नोङो पेटर आरो बे गोगोम अन्थाइनि सायाव आं आंनि गिर्जाखौ लुगोन आरो गोथैफोरनि रायजोनि लांगोनाफ्रा बेखौ फेजेननो हानाय नङा आं नोंनो सोरगोनि सरानिखौ होगोन आरो नों पृथ्वीयाव खागोनखौ सोरगोआव खानाय जागोन आरो नों पृथ्वीयाव खेवगोनखौ सोरगोआव खेवनाय जागोन जिसुनि मुङै आमेन बेबादिसा गोथार जिउ साथामजों सासेल' इसोर जोबाजासे बाख्नाय जाथों नोंनि गोथार मुङै आमेन अननानै जिरायदो आरज खालामनि फैदों जों नोंनि उनाव इसोर प्रभु जिसु ओ गोथारसिन जोंजों लोगोसे फैदो नैबे फरायजानाय बाथ्राया जोंनि सायाव जाफुंनाय बादि जों गोगोम गिर्जा जानो हानाय बादि नोंनि गोगोम खुन्थियाजों जरायजानानै जोंबो गोथांखौ मोननाय बादि प्रभु जिसु बे बाथ्रानिफ्राय जों नोंनिफ्राय खोनानो मोननाय बादि गोथार जिउ नों आंनि गेजेरजों आंनि खुगा सालाय आंनि गोसो आंनि गासैखौ बिसोरखौ फोथारदो दिनै गोथार बाथ्रायाव ओंखारनानै जों बयबो नोंनि फिसाफोरनो गोथांखौ होनाय बादि जिसुनि मुङै आमेन प्रेज द लर्ड गरम जाबायना बिराद गरमथार ना होमबा एसे सान्दुं दुंबाथाय बाइबेलावबो बुंदों जेब्ला गरम जागोन जोबनाय दिना सफैब्ला गरमा बारा जागोन गरमा बारा जालांगासिनो दं आं नुदों इउरपआव गारिनि टायारफ्रानो आवलिलायदों बे जुथा गाननायफोरनि सलफ्रानो आवलिनानै सिथाबलायलायदों सरकजोंनो आङो माबायाव नुदों आरो हयथ' नोंथांमोनहाबो नुदों इउरपआव बेबादि बांद्राय जाबाय 150 बोसोर सिगां खनसे जादोंनो खिन्थु बेबादिद्राय जायाखै एसे जादों खिन्थु दिनै देग्लायनिया बारा सुपार एल निनो होननाय गरमनि बारा सारा बुहुमावनो बुदों आरोखि देग्लाय बांसिनै नांदों दा नैबेखायनो गरमा देग्लाय बारा जादों प्रशान्त महासागरनिफ्राय गरम बार सिखांदोंनो दैनिफ्राय दैयानो गुदुं जानानै गुदुं बार जानानै बे बारा जोंनि इन्डियायावबो नांदों एसे बेनिफ्राय ओरै इउरपआव थांबाय आरो बहा थांगोनथाय मिथिला बेनिफ्राय जोंनि इन्डियायाव हानांगौ अखाया बियो साउथ आफ्रिकाजों आमेरिकायाव थांगोन साउथ आफ्रिकाजों नांलांगोन साउथ आफ्रिकाजों नांलांनानै आमेरिकायाव सहैगोन जोंनि इन्डियायाव हानांगौ अखाया खिन्थु जोंनि नर्थ इस्टआ एसे बासिदों ओंखायनो जोंनाव दा अखा नांगौ बादि अखा हादों थेवब्लाबो सेरोखोम अखा हायोमोन बिदि अखा हानायखौ जों नुनो मोनाखै खम एसे नाथाय इसोरा जोबोद अनदों जोंखौ 2 पेट्रनि 3:9 आं नायनो लुबैदों आरो बाइबेलाव इसोरा गावनि लेंफोरनि गेजेरजों गासैखौबो होनखाजोबदों 10 पदनिफ्रायल' आं नायनि दाखालिबो आं बेखौ होदों अन्थाइ फोरबोनि दिना सिखाव बादि फैगोन बे दिनाव नख्रांफ्रा गोम गोम सोगोमनानै गोमोरलांगोन जाखांजेननाय मुङाफ्रा सावस्रेम जानानै आवलिजेनबाय दा पृथ्वीया आरो बेयाव थानाय मानिफ्रा खामजोब जागोन बेफोर गासैनो आवलिगोनखाय नोंसोरो इसोरनि दिननि फैफिननायखौ लामा नायै नायै आरो गोख्रैसिन सफैहोयै एसेग्राब गोथार मावनाय दांनाय आरो इसोरखौ खुलुमनायाव थाबायनो नांगोन बे दिनाव नख्रांफ्रा खामजागोन आरो संहार जागोन आरो गुदुंजों बेयाव दंनाय मानिफ्रा आवलिजेनबाय दा दुंनाया बारा जालांगासिनो दं नङा होमबा साना बारा जालांगासिनो दं दुंनाया दा नैबेबादिनो इसोरनि बाथ्राया दिनै फारि जाबोगासिनो दं जोङो लास्ट फिरिबो जानो हागौ बे बुहुमाव थानाय जोबथा फिरिबो जानो हासिगौ बेखौनो जोंनो शास्त्रआ खोथायो नाथाय आङो
दहाय जों फरायनाय माथाइनि सल' आयदा 13निफ्राय जे बाथ्राखौ बुंदों जिसुआ निजे गावनो सोलोंग्राफोरखौ बुंदों माने मानसिफोरा जिसुखौ सोर होननानै सानो सोरखौ होननानै बुजियो मिथियो मानसिफ्रा मा होनो जिसुआ सोर बेखौ जिसुआ सोलोंग्राफोरनाव सोंदों मानसिफ्रा बेबायदि बुङो जाहैबाय सोरबा सोरबाया बेयो जहन नाबियानोलै थांखांफिनबाय जहन नाबियाथ' बुथारजादोंना हेरद राजाजों दानथारजादों गावनि बार्थडेआवहाय फिसाजोआ मोजां मोसानायखाय बेनो गिफ्ट होनो नागिरदोंमोन फिसाजोनि सिगाङाव ओरैबायदि समाय लाबाय नों जेखौ बियो आं नोंनो बेखौ होगोन आंनि रायजोनि हाखौ नों बियोब्ला बेखौबो आं नोंनो होगोन बिदि होनना समाय लाब्रायबाय हेरद राजाया नाथाय हेरद राजाया एक्सुवेलि बुथारनो गोसो गैयामोन जहन नाबिखौ जेलाव सोनानै दोनदों उनाव बेवाइखौनो लादों फंबायनि हिनजावखौ बेवाइ बेखाय जहन नाबिया बुंदोंमोन राजाखौ सोंखारिदोंमोन मानोना गोदोनि नाबिफ्रा गिया रावखौबो राजाखौबो गिया सान्थ्रि मन्थ्रि रावखौबो गिया जेखौ थोनबाय बेखौ बुंबाय बेखाय जहन नाबिया बुंदों बेथ' फाप गाज्रि फाप बेखायनो जहन नाबिया बुंदोंमोन राग जोंनानै हेरद राजाया जेलाव सोनानै दोनबाय जहन नाबिखौ दानि दुइ लास्टआव फिसाजोआ मोजां मोसानायखाय बे गिफ्ट होनो नागिरबाय फिसाजोनो बिफाया बे गिफ्ट होनायाव बुंबाय नों जेखौनो बिगोन आं बेखौनो होगोन आंनि रायजोनि खावसेखौबो आं होगोन नों बिगोन अब्ला बिमानायाव थांबाय बिमानाव थांनानै सोंहैबाय फिसाजोआ माखौ बिनो आं आइ होननानै दंजोबखायो राजानि न' फिसाजोसो राजा हाजो दं बे गासिबो बिनिजोबखा होमब्ला बिमाया आइडिया होबाय बुद्धि होबाय गाज्रि जहन नाबिखौ सिथारनो लुबैनाय हामला गावखौबो बुंदों नालाय जहन नाबिया बेयो फाप नों जिनाहारि मावग्रा राजा नालाय राजाखौ लाबाय बै गुजराव गारबाय दानि जुगाव बिदि जागासिनो दं सासेजों हाबा जायो गुबुन सासेजों खारलाङो बिदि जागासिनो दं बेखायनो बे हेर'दियासआबो बे रानियाबो जहन नाबिखौ बुथारनो गोसो नाथाय बेहा लामा गैयामोन बुथारनो थाखाय बेखायनो जहन नाबिखौ बियो फिसाजोखौ बुंबाय जहननि खर'खौ बिसोर जहननि खर'खौ लाबोनो थिनदों दानस'वाब्ला बोरै लाबोलायखो थाङै थुङै समाय लाब्रेनानै बिफाया उफाय गैया दानथारहोनांबाय मानसिफ्रा बेखौ होननाय जहनाथ' थैबाय बे जहन नाबिया सिखांफिनबाय ओन्दां होनना बुंदों जिसुखौ ओमफ्राय सोरबा सोरबाया बुंदों जाहैबाय एलिया नाबि गोदो एलिया नाबिया इजराइलारिफोरखौ आहाब राजानि आमोलाव बियो बिराद बायदिसिना मावदोंमोन अर खोख्लैदोंमोन सोरगोनिफ्राय बोलि बावनाया अर गोग्लैनानै खामजोबदों दै लुसोमजोबनाय बोलि बावनाया अखा दाहा होननानै बादा होनाया 3.5 बोसोर अखा हायाखै अखा हादो होनना प्रार्थना खालामबाय अखा हाफिनबाय आहाब राजानि आमोलाव गाज्रि मुर्ति खुलुमग्रा बाल मोदायखौ खुलुमग्रा जाजोब्बायमोन बे समाव एलिया नाबिया बेबायदि खालामदों आरो जेब्ला एलिया नाबिखौ इसोरा सोरगोआव लांनो नागिरदों बे समाव बियो बे गावनि फाफ्लियाव जोमग्रा सि गोदो लायोमोन ना फाफ्लियाव जोमबायबायोमोन सि लायोमोन उलनि सि नङाबा इन्दि सि नङाबा माबा माबि जोमबायोमोन लायो आरोखि दाबो धोनि मानसिफ्रा बिराद दाम गोसा ओरै आलायनानै लायो नैबेबायदि जोमग्रा सिखौनो थननानै जर्दान दैखौ ओरै गबाय दैया थुब्ला खावनै बारलांबाय मोनसे जायगायाव इसोरा एलिया नाबिखौ सोरगोआव लांनो नागिरदों ओमफ्राय दानिया मा जाबाय बारलांनानै मा इसोरा अरनि गरायखौ हरनानै एलिया नाबिखौ लानानै थांबाय बाइबेला बुंदों एलिया नाबिया फैफिनगोन बेनिफ्राय जिसुआबो निजे बुंदों एलिया नाबिया फैफिननानै बे संसारनि गासैबो मानसिफोरखौ गोथों लामायाव थाबायनो बियो खोन्थाफैगोन फोरोंफैगोन नै बेखायनो बेयाव बुंलायबाय जिसुआ बेनो एलिया नाबि जाथारनांगौ आरो होनलायबाय सोरबाया जेरेमिया नाबिसो जानो हागौ आरो सोरबा बुंबाय है नाबिफोरनि सोरबा सासे थारमाने बिसोरो जिसु सिनायाखै मानसिफ्रा जिसुखौ सिनायाखै गोबां सोमोनांथाव खामानि मावदों हयथ' गोबां नाबिफ्रा मावै खामानिखौ जिसु मावदों नाबिफ्रा फोरोङै बिसयखौ जिसुआ फोरोंफैदों मानोना नाबिफोरजों जिसुजों एखे नङा जिसुआ इसोरानोखा नाबिफ्रा मा थोनहरजानाय मेसेन्जार नांगौ समावल' नाबिफोरनि सायाव इसोरनि जिउआ थाफैयो इसोरनि बाथ्राखौ बुंनो थोनो आरो ब्लक थांफिनो बिदि नाथाय जिसुनियाव जिसुआ मा बियो omnipresent omniscient omnipotent
माने जाखाथाय गासैखौबो मिथिग्रा गासैखौबो हाग्रा मोनसे समावनो गासैयावबो थाजोबनो हाग्रा इसोरा बेनोखा मोदाया मोनसे जायगायाव मोनसे समाव मोनसे जायगायावल' थानो हायो गुबुन जायगायाव थानो हाया नाथाय जिसुआ इसोरा मोनसे समाव गासैयावबो थाजोबनो हायो गासैयावबो दं नों दा बाव गाबज्रिदों आमेरिकायावबो गाबज्रिदों जानो हागौ बेखौबो इसोरा खोनायो बेयावबो दं इसोर इसोरनि प्रेजेन्सआ एबसेन्ट जाया माब्लाबा इसोरा मालाबाबो एबसेन्ट जाया इसोर गैयै संसार गैया नाथाय मोनसे जायगायावल' इसोर गैया आरो मा जायगाखौ बाइबेलाव मा जायगायाव इसोर गैया इसोरनि थाखाय जोंनि थाखाय बानायाखै इसोरा बे जायगाखौ नोरोगाव इसोर गैया इसोर दंबा सान्थि जागौमोन दा नोरोगावबो जोंनियावबो दा इसोरा जेराव दं सान्थि दं गोजोननाय दं दा बेनिखायनो आं सोर नोंसोरनि बादिब्ला दे होनना सोंदों जिसुआ एकदम फटाफट पेटरा बेबायदि बुंबाय नोंनो ख्रिस्ट' गोथां इसोरनि बिसा हौवा जोंबो सिखारलाबाय दा नोंनो ख्रिस्ट' जिसु इसोरनि बिसा हौवा आंखौ बासायनो हाग्रा आंनि पापखौ खेमानो होनो हाग्रा सोरबा सिखारलाय दं नामा बेवहाय बेबायदि नोंनो ख्रिस्ट' जिसु आंनि उद्धार खालामग्रा आंखौ बासायग्रा बिदि सिखारलाय सोरबा दं नामा जों बयबो सिखारलाबायना जों आखाइ दैखांनानै प्रेज द लर्ड जों सिखारलायो जिसुआनो ख्रिस्ट' बिनो इसोरनि फिसा हौवा बेनो जोंनि बासायग्रा होमब्ला जिसुआ मा बुंबाय जों जेब्ला बेबायदि सिखारलाबाय जों जिसुनि थाखाय गंफा गंफा गिर्जा जाबाय पाउला बुंदों दा जोङो इसोरनि गोथार मन्दिर 2 करिन्थ 6आवबो दं 1 करिन्थ 3आवबो दं आरो आं 1 करिन्थनि 3निखौ आं फरायनोसै जिसुआ जोंखौ बुंदों जों मोनफा मोनफा गिर्जा न' पेटरखौ बुंदों बेयाव पेटरजों लोगोसे संसारनि गासै जायहा जिसुखौ फोथायगोन बे गासैबोनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ वान्स फर अल खेबसेयैनो बे बाथ्राखौ बुंदों सल'पदाव 1 करिन्थ 3नि सल'पद नोंसोरो मिथिया नोंसोरो इसोरनि खुलुमग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो होननानै इसोरनि जिउआसो जोंनियाव दं आरो मोनसे जायगायाव दङ रमनि 6नि 1निफ्राय जोङो 8 पदसिम फरायलाङोब्ला बेखौ मोननो हायो जोङो थैबाय जों मायाव थैखो पापआव थैबाय पाप मावग्राफोरमोन जों गोदो जिसुखौ मोनै समाव जों मिथियामोन पापआ मा धर्मियाया मा जों मोनथियामोन नाथाय जों थैबाय जेब्ला जों बाप्तिस्मा लाबाय जों थैबाय जों फबजानानै जों दं जोंनियाव सोर गोथां दं जिसुआसो जोंनियाव गोथाङै दं जोंलाय मोदोमाव गोथां नाथाय जिउआव जोंनियाव जिसुआसो गोथाङै दं जिसु थानायखायसो जों गोथां हालेलुया जिसुआ थानायखायसो जों गोथां होननानै बुंदों बाइबेलाव रमनि 6:1निफ्राय 8आव फरायलाङोब्ला मानो जोङो जिसुनि इसोरनि लुजानाय गंफा गंफा मन्दिर जेब्लानिफ्राय जों जिसुखौ नाजावबाय जेब्लानिफ्राय जों जिसुखौ फोथायबाय जोङो जिसुनि इसोरनि गंफा गंफा गोथार न' बै न'आल' नङा जों गोथार न' मोनसे न'आव न' जाबायब्ला बि न'आ गुदुं गुसु सान्दुं बार अखा गासैखौबो लाखिजोबनांगौ नङा होमबा रुजुननांगौ बियो अखा ज्राम ज्राम हा बे रुजुननांगौ सारअन्थाइ ख्राम ख्राम एकदम ख्रेम ख्रेम गोग्लै बे रुजुननांगौ बारहुंखा एखेबारे गसंथानो हालायै बारहुंखा बे न'आ लाखिनांगौ बारजोंबो बुजागोनो हागौ बियो सारअन्थाइजोंबो गावजानो हागौ अखा ग्रोम ग्रोम हानो हागौ बियो बांग्रिं ग्रुम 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 मावनो हागौ बे न'आ गोजोर जानानै थायाब्ला बे बायफ्रुयोब्ला गिर्जा जानाय नङा दिनै जिसु ख्रिस्ट'आबो जोंखौ बुंदों ओरैबायदिलायनो जे दंफाङा गोजौसिन जायोना गिदिरसिन गोजौसिन जायो बाव बांसिन बार नाङोनो बारा बांसिन नाङोनो बे दंफाङाव आरो मानसिफ्रा मा होनो जाय दंफाङा गोदै फिथाइ थायो जाय बिफाङा फिथाइ गोदै थायो बेयाव अन्थाइ बांसिन खुबैयो फिथाइखौ खुबैस्रियो बेयावनो दंफां दालायफ्राव नाङो दंफांफ्राव नाङो दुलुर दाला जादालाबायो नाथाय दंफाङा बेखौ होननानै आं फिथाइखौ थाइलालै आंखौ बिराद खुबैथारो होननानै बुङा फिथाइ थाइबाय थायो नैबेबायदिनो जोंनि जिबनाव गोबां रोखोमनि सौदर होनाय आरो सौदरनायफोर फैयो मानोना बाइबेला बुंदों सौदरनाया फैथारनांगोन उन
उनस्लबनाया फैथारनांगोन फैथारगोन जिसुआ उनस्लबनाया फैगोन दिनै मा जोंबो उनस्लबगोन नामा बावला बुंदों जोङो बेबायदि उनस्लबनो थाखाय जों बेबायदि सैनांनाय फैब्ला जों बेबायदि दुखु दाहा फैब्ला जोंखौ नासयनाय फैब्ला जोङो जोंनि फोथायनायनिफ्राय उनस्लबफिनो ना जों बिनि थाखाय जिसुखौ नाजावाखै पेटराबो बुंदों 12:12 जों नाय कारनिफ्राय आंनि अनज्लायग्रा लोगोफोर अरजों आनजाद नायजानाया नोंसोरनियाव जाब्ला माबा सोमोनांथाव नोंसोरहा जादों होननानै नोंसोर सोमोदानां नोंसोर रंजादोसो ख्रिस्ट'नि सैनायफोराव लोगो जाफायो नोंसोर बिनि समायनायनि नुजाहोजानायावबो बाज्ल'नानै रंजानो हानाय बायदि नोंसोर ख्रिस्ट'नि मुंनि थाखाय हाजिरदाव जायोब्ला नोंसोर बोर होजाग्रा मानोना समायनायनि आरो इसोरनि जिउआ नोंसोरनि सायाव थायो हालेलुया इसोरनि जिउआ जोंनियाव थायो ख्रिस्टियानफ्रा सैहोजाखायो सिंनिफ्रायनो जा बाहेरानिफ्रायनो जा दा जों छत्तीसगढ़ पार्टियाव नायोब्ला नुनो मोनो नै बेंगलावसो दाख्लै केलकातानि एसे खोलाहा माबा जायगा होनोमोनलाय बावबाय गोदान लुदों आरो हाथ'बावाखै वालफ्रा जाजोब्बाय ओमफ्राय गोजौआव थिं थां ख्रुस होजोब्बाय जास्ट दरजा खोरखिल'सो थर हाजोब्बाय दरजा खोरखिल' होनो बाखिसै नै बेबायदि गिर्जा न'खौनो थांनानै एकदम गोजौ गाखोनाय ख्रुस सिमेन्टनि ख्रुस बानायनायखौ देफायजोब्बाय बोफायजोब्बाय आरो मा खालामखो आं बारा नायाखिसै आरो ओरै सातालि मेन्दाबारिथिंबो माने सरखार दायाखैनो बे समावनो दाहांल' जादों बे समावनो एखेबारे बुख्रुब जाबाय सिंनिफ्रायबो फैयो सानिफ्रायबो फैयो बेनिखायनो जिसुखौ नासयग्राफ्रा सोरमोन जिसुखौ क्रुसाव दोगथाबग्राफ्रा सोरमोन जाथि बंस' इजराइलारियानो मोनदा नङा होमबा बेखायनो पेटराबो एक थोनहरजानायनि थिननि उनावहाय जों नायोब्ला नुनो मोनो नोंसोरनो बेखौ क्रुसाव दोगथाबबाय होनना बुङो जिसुखौ नासयग्राफ्रा जिसुखौ ओइ भुत गोनांसो बियो ओइ बे बेलसिबुल गोनां बेलसिबुलजोंसो बियो जब्राखौ सोखायो रावबो होनाखै बै गुबुनफ्रा होनाखै गावनि मानसिफ्रा आंगोनि मानसिफ्रा लिडारफ्रा होनदों लिडार टप लिडार बै समनि हाइ प्रिस्टफोर दानि बुंनो थाङोब्ला बुंलांनो बोरैबा जालायगोन हाइ प्रिस्टफोर गाहायसिन दौरिफोर नै बिसोर है बुहुतफोरनि लिडारजोंसो बे बुहुतखौ होखारलै बेहा जेबो बेबायदि सक्ति गैया बुहुतसो दं बेना बुहुत जोंखौ होनलाबायो सोरबा जोङो माब्लाबा इसोरनि जिउआ सहाय होयो जोंखौ गोथार जिउआ जोंखौ सहाय होयो बे समाव जों गोबां रोखोमनि खामानिखौ मावनो हायो बे समाव जोंखौ बुङो बुहुतसो दंलै बे मानसिनाव मोन्थोर गोरों सोगोनलै बियो बुहुत दं होननानै एसे बुंनाय खोनानायखाय आं गावखौ बुंदों आरोखि आंखौबो बिदिनो होनखांबाय आरो है बुहुत दंनो बेनाव होनना बुंदोंनो आंखौ आरो नै बेबायदि बुंजायो जिसुखौ बुंदोंब्लालाय आंलाय सोर नोंलाय सोर जोंलाय सोर जोंखौबो बिदि बुंगोन गावनि मानसियाबो जोंखौ नासयगोन नाथाय बेयाव बुंदों जोंनो बाइबेला नोंनियावसो आंनि गोगोम गिर्जा न'खौ लुगोन होनना बुङो जिसुआ सोरनिबा नङा बैयाव नङा जायहा सिखार लाबाय जिसुआनो नंथारगौ इसोरनि बिसा हौवा बेनो फैगोन मसि हौवा बेनो ख्रिस्ट' बेनो जोंनि उद्धार कर्ता उद्धार होग्रा गोथांखौ होग्रा जोबनो गैयै गोथांखौ होग्रा होननानै जायहा फोथायो आरो सिखार खालामो बेनोनो बिनि सायावसो बिनियावसो बे गोथार गिर्जा न'खौ लुगोन गुबुनाव लुनाय नङा गुबुनखौ नाङा इसोरनो नोंखौसो नांगौ आंखौसो नांगौ जायहा सिखार लाबाय बेखौसो नांगौ गुबुनखौबो नांगौ नांनाया इसोरनो बेखायनो जिसुआ इसोरा पेटरनि गेजेरजों बुंदों बे पेटर 3:9 जों नायोब्ला नुयो गासैखौबो गोसो सोलायनायाव फैजानो लुबैदों इसोरा बेनिखायनो दिनैसिम जिसुआबो फैथ'वाखै गोसो सोलायजोबाखै बेखायनो जिसुखौ नाजावजोबाखै मानोना बाइबेलाव लिरनाय दं सालाय मोनफ्रोमबो फोरबो होननानै बेखौनो खुलुमगोन हांथु मोनफ्रोमबो बिनियावनो फरायगोन जिसुनियावनो फरायगोन होननानै दं बेखायनो दिनैसिमबो फैथ'वाखै जिसुआ बेखौ जोंखौ सोरबाया जोंनि ख्रिस्टियानफ्राबो है फैगोन 2000 बोसोर बारलांलायलांबाय फैगोन ना फैया बिदि होनो आरो नाथाय बेयाव बाइबेलाव जों गासैखौबो रोखा होजोबदों बेनिखायनो दिनै ख्रिस्ट' जिसुआ नोंनियावबो गोथांनि
गोथार न'खौ लुनो नोंखौ सायख'खाबाय आरो नोङो इसोरनि गोथार न' गुबुन नङा बेनिखायनो इसोरनि गोथार न'आव मैला मैलिखौ दोनो जों दाखोर दालाखौ जों दोनो साफा जों दोनो मोजांसिन रं बिरंनि साजायनायखौ जों साजायो बेबादिनो जोंबो जोंनि जिउ सोलेरखौ मोदोमखौ जोङो समायना साजायनांगौ जेरै हिन्जाव गोदानखौ जों बिराद मोजां साजायो गुबुन दिनाव जों बिदि साजायब्ला फाग्लि जादों होननानै बुंगोन नंगौना नङा हिन्जाव गोदान बादि ड्रेस गाननानै हिन्जाव गोदान बादि देलायनानै बै जलैस्रि बाजाराव थांनाय नै फाग्लिसो जाबायगोन हाय बुंगोन दानो सोरबा सोरबा नंगौना नङा दे नाथाय जेब्ला हाबानि समाव हिन्जाव गोदानखौ बिदि समायना साजायहैयो बा सोरबा सोरबा मेगन आलौलायो आंखौबा गोदो बिदि साजायाखै होननानै समायना मोजां नै बेबायदिनो जोंनि जिबनखौ समायना हिजु हिजा गैयै बेबायदि जिबनखौ इसोरा जोंनिफ्राय हास्थायदों मानोना जों इसोरनि न' जाबाय इसोरनि न' जायोब्ला बे जोंनि आखाइजों लुनाय मन्दिर न'खौनो जों साफा दोना नै बेखौ इसोरा गावनि आखाइजों लुदों गावनि आखाइजों बानायदों जों बेखौ लेथ्रा खालामब्ला इसोरा मा खालामो नुजा होजाना बुंदों आं नोंखौ फु होनना मुजुगारगोन होनदों नोंखौ फु होनना मुजुगारगोन जोब्बाय मुजुगार जायोब्ला बेनिखायनो जों दिनै बे रमेन्द्रपुरजों लोगोसे जों बेयाव जेसेबां सफैनो हाबाय आङो जोबोद आंनि तरफनिफ्राय गाहाम अनसायनायखौ दोनबाय जोंनि बे रमेन्द्रपुर मण्डलीनि थाखाय बोसोरसे माने इसोरा रंजा बाजा नोंथांमोनखौ लाबोबाय दैदेनबोबाय बेबादिनो इसोरनि गोथार मन्दिरखौ नोंसोरो गोगोमै लाखिबोबाय फसंबोबाय नैबे गिर्जाखौ न'खौल' नङा गाव गावनि जिबनखौ इसोरनो मोनसे गोथार मन्दिर बादि नोंसोरो नेबोबाय बेखायनो आं नोंथांमोनखौ हामबाय होनो आरो आसा खालामदों नोंथांमोनहा माब्लाबाबो इसोरनि गोथार न'खौ नस्थ' खालामनाय नङा मानोना जिसुआ बुंदों जायहा बेखौ नस्थ' खालामगोन नाश खालामगोन आं बेखौ नाश खालामगोन आं बेखौ नस्थ' खालामगोन जिसु बे बाथ्राखौ बुंफिनदों जायहा इसोरनि न'खौ नस्थ' खालामगोन बेखौ आङो नस्थ' खालामफिनगोन गोबाङा जोङो जानाय सोबनाय लोंनाय बायदिसिना जों नस्थ' खालामो जिनाहारि खालामनाय सिखाव खावनाय बायदिसिना जों नस्थ' खालामो नाथाय आङो फोथायो जोंनि बे रमेन्द्रपुर मण्डलीयाव बेबादि सासेबो गावनि इसोरनिफ्राय मोननाय गोथार मन्दिरखौ नस्थ' खालामाखै आरो माब्लाबाबो खालामनाय नङा आरो इसोरा नोंथांमोनखौ बोर होबाय आरो बोर होलांलायगोन नोंथांमोनखौ जौगाहोबाय इसोरा जौगाहोगोन मानोना जिउनिल' नङा इसोरा अल राउन्डार मोदोमनिबो जिउनिबो गासैनिबो बिगोमा इसोर जोंनो होग्रा इसोर बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय मोदोमनि नांगौखौ इसोरा जगायग्रा इसोरखाय बियो नांगौ मानिखौ जगायनानै होगोन हामबायसै आं बेखिनिखौनो बुंनानै दोनबाय इसोरा बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन